खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन सासे गथ' जाय गथ'आ माने ट्रेन स्टेशननिफ्राय गोमालांदोंमोन आरो माबोरै 25 बोसोर उनाव माबोरै बे गथ'आ गावनि न'निसिम मोनफैदोंमोन बै बाथ्राखौनो बे भिडिअनि थ्रुयै मिथिगोन जोङो नोंथांमोना दिनैसिम हयथ' बहुत बेफोरबायदि काहिनी खोनासंदो बा नायदो भिडिअआव इउट्यूबाव जाथो बा इन्टारनेटआव जायखिजाया प्लेटफर्माव जाथो नाथाय बे मोनसे काहिनिया ओरैबायदि मानसिफोरखौ माने मटिभेसन होयो माबोरै जुदि निजेया माने जेखौ माने मोननो लुगैयो बा निजेया जेमान खस्थ'यैबाबो माबा मोनसे जुदि एम थायोबा बै एमखौ माने जाफुंहोनो हाथारो बै बाथ्राखौनो बे भिडिअनि थ्रुयै मिथिगोन। बे जाबाय मध्य प्रदेशनि मोनसे फिसा गामिनि बाथ्रा जेराव फिसाला सानै आरो सासे बिधवा हिनजाव जायहा हौवाया थैनाय बिसा न'खरा ओरैबायदि गोरिब जेराव बे बिमाया जेरैखि जाया खामला मावनानै माबानानै बे न'खरखौ सालायबायदोंमोन आरो जाय फिसाला गेदेर 15 बोसोरसो जागोन बै बैसोआ फिसाला गेदेरा बै गथ'आबो ट्रेनफोरखौ माने साफा खालामनाय खामानि मावनानै बिसोरनि न'खरा सोलिगासिनो दंमोन थेवबो माने नांगौ बेसादफोरखौ माने लुगैनाय बेसादफोरखौ लानो होनबानो लानो हाया ओरैबायदि न'खर बिदिनो फिसाला उन्दैया 6 बोसोर बैसो आरो फिसाला उन्दैखौ सासे नायनानै सासेया खामानियाव थाङो आरो सासेया खामानिनिफ्राय फैबाथाय बै फिसालाया माने खामानियाव थाङो बेफोरबायदि बिसोरनि न'खरा सोलिगासिनो दंमोन नाथाय सानसे ओरैबायदि दिन फैबाय जि दिनाव माने बै बिमाया खालि मोनायाव माने खामानियाव थांनो गोनां जानायसै एसे आर्जेन्ट खामानि दंमोन जेराव माने बिसोर बिमाया आसलते कनस्ट्राक्शननि खामानिफोरखौ मावोमोन मायावबा हा जावनाय लहा बानायनाय बा बिल्डिंफोराव सिमेन्ट रोगानाय बेफोरबायदि खामानि मावोमोन आरो खालि बिनि जि मालिका ठेकेदारा माने मोनायाव खामानि मावनो लेंहरनायाव बे बिमाया फिसाला गेदेरखौ बुजायना गालांबाय जे ओरै बाथ्रा आं दा खामानियाव थांनांगोन नोङो आं फैजासिम बे न'आवनो था गथ'खौ लाखि बिदि बुंनानै बे बिमाया माने थांनायसै खामानियाव आरो बे दिनानो जाबाय बिसानि बिराद गेदेर मोनसे दिन जानानै फैनायसै मा जेन सनि नांनाय रखम जेन सनियासो गासैखौबो माने बिदि लेंहरनाय बायदि सहज भाषायाव होननो थांबा जोङो सनिखौनो भाबियो माबा मोनसे गाज्रि न'आव जानो गोनां बा जानायनि उनाव जों भाबि सनि नांदैसा बेफोरबायदि जोङो साननानै लायो थिग इखालिनो बै फिसाला गेदेरा जि माने कन्ट्रेक्टरनि आन्दाराव खामानि मावोमोन बेखौबो माने मोनायाव खामानि मावनो लेंहरनायसै ट्रेनाव दा मा खालामनो बिमायाबो मोनफैला बिनि उनाव बे फिसाला गेदेरा मा खालामनायसै बे गथ'खौ साइकेल उनाव दिखांनानै सानैबो ट्रेन स्टेशनाव थांनायनि उनाव बे फिसाला गेदेरा ट्रेन स्टेशनाव थानाय जि जग्रा बेन्च रखम दं बेयाव बै फंबाय उन्दैखौ फुनथुना दोननानै गावनि खामानिखौ मावहैनोसै आरो बिनि उनाव सोर 6 बोसोरनि गथ'आ बिदि उन्दुना थानो खाथिखै ट्रेन थांलाय फैलाय जागासिनो दोङो आरो बिदि ट्रेन थांलाय फैलाय जाबाय थानायावनो माइबा गंसे ट्रेना बेयाव लाखिथ'नायाव बै गथ'आ बै ट्रेन सिङाव हाबहैनोसै आरो हाबहैनायनि उनाव ओजों ओरैनो थाबायथिंनायनि उनाव दसे उनावथ' ट्रेना खारबाय आरो खारनायनि उनाव बियो आरो गथ'आ मा खालामनो बै दरजा जिङावनो उन्दुलांनायनि उनाव अखानायै जेब्ला थर मोनो बियो थर मोनबा ट्रेना खारगासिनो दङ बिराद स्पिडआव दा गथ'आ मा खालामनो गाबनोबो हाला गाबबाबो मा जागोन बेफोरबायदि माने सासे गथ'आ बिदि बिमाखौदो बिदाखौदो गारनानै गंसे ट्रेनाव बिदि थांबा मा अबस्था जागोन नोंथाङा भाबिनानै बै गथ'आ थेवबो हिम्मत लानानै
बेयाव ट्रेनाव जना थानायसै साननै उनाव बे ट्रेना हावड़ा स्टेशन मोनहैनायसै कलकातानि वेस्ट बेंगलनि हावड़ा स्टेशनाव मोनहैनाय उनाव बै ट्रेना गोबाव सम लाखिनायखाय बै गथ'आ बै ट्रेननिफ्राय ओंखारनायसै आरो ओंखारनानै बै गथ'आ नायबाय जे सब मानसि गोजा जेखैबो रावबो बिनि फाखै नाया बिदिनो बियो आरो उखैनायजों मेंनायजों बे स्टेशनाव थानाय माबायाव उन्दुना थाफिननायसै जग्रायाव जों बिदायाबो बिखौ माने नागिरथिंबाय गावा खामानि मावग्रा जायगायाव पुरा ट्रेन फैबाय दोङो थांबाय दोङो बिदि नागिर अकस्मात बिनि माने आथिङा फिस्लायनानै गंसे ट्रेननि सिगाङाव गोलैना बिबो बेयावनो माने थैनो गोनां जानायसै दा बाखि खोन्थाखौ उनाव जागोन जों मेन टपिक्सआव थांनि बै गथ'आ मा जादों बै गथ'आ बिदिनो बेयावनो बै हावड़ा स्टेशनावनो थाबाय थाग्रा जाबाय उथियो मानसिफोरनाव बियो बिनानै माबाफोर मोनबा जायो नङाबा मानसिफोरा जाखांना गारनायफोरखौ खनथुमलाबायना जाग्रा जाबाय बिदिनो बेयाव भिखारि किसुमान गथ'फोरजों लोगो नांबाय आरो लोगो नांनानै बिदिनो सानफ्रोमबो बिसोरो बियो मानसिफोरनाव बिनानै जि मोनो बेखौनो जानानै थांनानै थानायसै नाथाय हप्तासेसो उनाव सासे मानसि फैनानै गंसे कार लाना फैनानै गासै गथ'फोरखौबो माने हमख्रबजोबनानै बै गारियाव सोना लाना थांनायसै नाथाय बै गथ'आ जेरै थेरै माने बै माबानिफ्राय गनानै खारनायसै बेखौ माने हमनानै लांनो हायासै आरो बिदिनो खारै गंसे हटेल मोखाङाव मोनहैबाय आरो हटेल मोखाङाव मोनहैनायाव नुबाय जे सासे मानसि माने मोजां माबाफोरखौ अर्डार खालामनानै बेयाव जाबाय दोङो आरो जाबाय थानायाव बे गथ'आ खोब बे मानसिनि मोखाङाव नाहरबाय थाबाय आसलते बे समाव बियो ओंखामबो उखैदोंमोन बिनि उनाव बेखौनो नुनानै बै मानसियाबो बै गथ'नाव फैनानै सोंबाय जे मा खोन्था मा बाथ्रा अबेनिफ्राय फैदो नोङो अबे नोंसा बिमानि नामा मा गासै माबाफोरखौ सोंबाय नाथाय बे गथ'आ जेबो बुंनोनो हायासै खुगाजों आरो इसोराबो बोधय बेखौनो नागिरदोंमोन बेयो जेबो बुङाथो होननानै मानोना किसुमान समाव जोंखौ जि ब्रेना माने थिनो बेखौ जोङो मावो आरो बै ब्रेनखौ आसलते इसोरानो थिननाय बायदि मानोना किसुमान खामानिखौ इसोरा जेरैनो थिनो ओरैनो जों मावो आरो मावनायनि फलाव जोङो जिखिनि आसा खालामो बिनिख्रुइ बिराद गोबां माने रिजाल्टखौ मोजांसिन मोनो थिग बिदिनो बै मानसिया बै गथ'आ जेबो बुङैयाव सानबाय जे बिमा बिफा गैया गथ'य बेखौ लाना थांनानै गंसे अनाथ आश्रम जेराव बिमा बिफा गैयै गथ'फोरखौ लाखियो बे आश्रमाव दोनहैनायसै आरो दोनहैनाय उनाव बिनि सप्तासेसो माने बेयावनो थाबाय बे अनाथ आश्रमाव गासैजोंबो मिलिजुलि माने मिलायना थानो रोंबाय आरो बिनि न' रखम जाबाय नाथाय बिनि दिमागाव दाबो सोलिगासिनो दङ जे आंहा बिदा सासे दं आंहा बिमा सासे दं बियो गावनि गामिखौ बावनो हायाखै उन्दैनिफ्राय जि मानसिफोरखौ सिनायदोंमोन बै सिनायनाय मानसिफोरखौ बावनो हायाखै दाबो नाथाय जोङो स्ट'रिखौ खोनासंनानै जों लुबैदो जे मा गोसोआ जोंनिया सानदो जेरैखि जाया बे गथ'आ न'आव माबोरै मोनहैगोन नाथाय इसोरनि लिरनाया आरो बेलेगसो अस्ट्रेलियानि सासे हौवा हिनजाव जायहा माने गथ' गथाय गैयामोन आरो बिसा इन्टारनेटाव माने बिदि बै अनाथ आश्रमनि गथ'फोरनि फट'फोरखौ माने इन्टारनेटाव होयो मानोना सोरबा जुदि बेखौ माने लाना थाङोबाथाय थांथो बायदि आरो बिदिनो थिक अस्ट्रेलियानि सासे जरासे माने हौवा हिनजाव बिसोरो इन्टारनेटाव बिदि नागिर बै गथ'खौ माने चइस खालामनायसै चइस खालामनायनि उनाव सब माने नेटआवनो गासै फर्म फिलआप खालामजोब्बाय सब रायज्लायजोब्बाय बिनि उनाव
सानसे फैबाय फैनानै गासै जि फर्मेलिटि दोङो गासैखौबो पुरा खालामनानै बै गथ'खौ लाना थांबाय अस्ट्रेलियायाव लाना थांनायनि उनाव बिनि जिबना दा बेयावनो जानायसै फरायनाय गेलेनाय देरनाय बिदिनो देरबोबाय दा बियो कलेजावबो थांबाय नाथाय बिनि दिमागाव बै गामिनि बाथ्राया जेब्लाबो माने ओंखारलाङासै बे देरदोबाबो बिहा माने गोसोआव दं जे आंहा बिदा सासे दं आंहा बिमा सासे दं बिदिनो देरनायनि उनाव दा गारि गुरा सब जाबाय गावहा साख्रिबो मोनबाय न' दुवार खाबाय खानायनि उनाव बियो ओरैबायदि बिनि माने हप्तासे थांदो बियो एनि टाइम जोंनि इन्डियानि मेपखौ दिहुनो आरो गावनि माने गामिखौ नागिरबाय थाबाय बेयाव सान हर बिखौनो बियो माने सप्तासे मावनायनि उनाव सानसेखालि बियो जुम खालामनानै नायबा गावसोर गामिनि गंसे दलंखौ बियो सिनायनायसै मेपआव आरो सिनायनानै मिथिबाय जे बेनो जोंनि गामियानो बिनि उनाव बै जायगानि फेसबुक ग्रुपफोरखौ नायबाय बियो नायनानै सिनायबाय जे ओरै आं सब सिनायजोब्बाय बे जायगायानो दा जाबाय बिनि गोसोआ थांनांसिगौ इन्डियायाव बहुद जाबाय बहुद फरायबाय बहुद माबाबाय गिदिंबाय नाथाय दा आङो इन्डियायाव थांफिननांसिगौ बिदि साननानै सानसे ओरैबायदि दिनबो फैबाय जिखालि बियो इन्डियानि थाखाय माने फैनो थाखाय फ्लाइट गंसेनि टिकेट बुकिं खालामबाय आरो बेयो इन्डियायाव मोनफैमारबाय बिनि उनाव जि गावनि गामि खान्डवा होननानै मध्य प्रदेशनि बै गामियाव सिद्दा थांनायसै थांनायनि उनाव बै गामिनि मानसिफोरखौ सोंबाय जे ओरै गावनि बिमानि मुंखौ खोन्थानानै जे न'आ अबे दाना ओरैबायदि जाबाय बेखौ न' खोन्थिनो थाखाय प्राय गामिनि गासै मानसिफोराबो बेनि उन फैबाय मानोना बेनि बाथ्राखौ मिथिबाय जे बे फिसाला उन्दैया गोमानाया इमान बोसोर 25 बोसोर 25 बोसोर उनाव बे गामियाव फैनायसै आरो ससे लामा थांनायनि उनाव न' गंसेनिफ्राय सासे बुरि मानसि ओंखारबोबाय आरो ओंखारबोनानै बे बुरिया आरो जेबो नायागारा बै गथ'खौ बजबना लानायसो हमख्रबनानै आरो बुरिया मोखांखौ नुनाय लोगो लोगो सिनायदोंमोन जे बे आंनिनो फिसाला बिनि उनाव बे गथ'आ गोरोंखा अस्ट्रेलियायाव फरायनाय गतिके गावनि जिबननि माने जि काहिनी जि स्ट'रि बेखौ गांसे बिजाबाव लिरदोंमोन आरो लिरनायनि उनाव बै बिजाबनिफ्रायनो गोबां माने हलिउड मुभिसबो बानायदो आरो सासे अस्ट्रेलियानि प्रडिउसारानो जोंनि इन्डियानि प्रडिउसारजों लोगो नांनानै माने मोनसे हिन्दी बलिउड मुभिबो बानायदों आरो जाय मुभिया जाय बिजाबा गोबां एवार्ड मोनदों गोबां माने बान्था मोनदों भिडिअखौ नुदोंमोन माबोरै मोनखो आंनि कमेन्ट बक्सआव लिर आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदों मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।